Hello everyone, खुलुमबाय, welcome back to my channel. So लोगोफोर जों दिनै थांनो ओंखारदों थालकुसि होननाय मोनसे गामियाव बाक्सानि जिल्ला बाक्सा गोलैयो बिटिआर ओनसोलनि ओमफ्राय बे जाबाय आंनि आफानि माने असे आंनि आफानि फामु आरोना आबौमोननि आरो गोदोनि ओमफ्राय बाबायाथ' अरिजिनेल धमधमानि नलबारि धमधमा ओमफ्राय खिन्थु फामुआ जाबाय थालकुसिमोन आरोना ओमफ्राय बेयाव मोनसे बिराद मोनसेनि प्रग्राम दङ आरोना ओमफ्राय प्रग्रामा मा नोंथांमोना लास्टनि खोन्थानोसै नोंथांमोना गोबाङा आंखौ आगोलाव होनबाय थायोमोन ना जे बाजै नोंथांनि रिलेटिभफोरखौ देखाय होननानै आफानि साइडनि थ' दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन एक्चुअली दिनैनि प्रग्रामा जाबाय बिसालथि थुबुरमा आरोना तारमाने गासैबो जोंनि आफामोननि बंस'नि जिमान माने फिसाजोफोर दङ माने आंनि काजिन सिस्टारफोरनि ओमफ्राय बिसोर माने गुमैमोन ओमफ्राय उन्दैफोर गासैबो माने आंनि लोगोसे आंनि मिस्टार गासैबो तारमाने सिनायथि फोरबो आरोना माने इमान बोसोर जाबाय उन्दैयावनो लोगो मोननाय काजिनफोरखौ बिब'फोरखौ किसुमानखौथ' आं गावनो सिनायबावा थ' दिनै बिब' बिनानावबो सिनायलायनाय जागोन बिसालथिफोरबो सिनायलायनाय जागोन थ' मोनसे बिराद माने मोजां प्रग्राम आरो आं बहुत एक्साइटेड जाना दङ माने इमान गोबावनि उनाव बयखौबो लोगो मोनगोन थ' अन्नानै नोंथांमोना नायलांबाय थादो जुदि मिथिनो लुगैदों आंनि आफानि साइडनि रिलेटिभफोरखौ गासिबोथ' फैजोबनाय नङा अब्लाबो जेसे हागौ जाय जाय फैयो आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन थ' इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नायलांबाय थादो। तो दोस्तों अभी हम लोग जा रहे हैं थालकुसी नाम के एक गांव पे जो कि है बाक्सा डिस्ट्रिक्ट में असम में और ये एक्चुअली मेरे पापा का बर्थ प्लेस है तो प्लीज़ आज का ब्लॉग देखते रहिएगा। शिवम, are you excited? Yes, so much. So much. नोंबो तो दिनै बहुत काजिनफोरखौ लोगो मोनगोन ना? नोंसोर फैया बेटा बेलेग दिनै आरो गोदान लोगो मोनगोन नोंनि गोदान बिनानावफोर लोगो मोनगोन बिदाफोर आदा सबखौबो लोगो मोनगोन नों गेलेगोन ना गेलेया? तो आज एक्चुअली हम लोग का एक गेट टुगेदर होने वाला है वो भी है ब्रदर इन लॉज में मतलब हमारे ख़ानदान में मेरे पापा के ख़ानदान में जितने भी हम लोग कज़िन सिस्टर्स है सबका एक गेट टुगेदर होने वाला है। कुछ कज़िन्स तो ऐसे हैं जिनको मैंने मतलब देखा ही नहीं कभी मिली भी नहीं हूँ और बुआ लोग आएंगे सब रिलेटिव्स लोग आएंगे तो मैं बहुत ही एक्साइटेड हूँ उन लोगों से मिलने के लिए तो चलिए चलते हैं। तो फर्स्ट टाइम मीटिंग फैयाखैनो ना नोङो? जायाखै नामा मानोना रुटफोरा आलादा ना ओमफ्राय दा बिथिं माबायदि मोनदों फैनानै जेसे माने फैबाय आरोना जायगायाथ' मोजाङानो मोजां मोनदों दे आंबो बारा फैनो मोनाखै खेबथामसोल' फैबाय आंबो बारा बिथिं फैनाय जाया आरो धमधमासिमल' फैनाय जायोमोन थ' थांसै बहुत गोबावनि उनाव दिनै थांगासिनो दं थालकुसियाव नायलांबाय थादो उफ सासेयाबो बाबाय नामा नोङो? बोरिं मोनबाय मोनसिगोन बारा गोबाव गैला चलो। दोस्तों फाइनली हम लोग पहुंच चुके हैं थालकुसी। एक्चुअली ये गांव मेरे पापा का बर्थ प्लेस है और दादाजी एक्चुअली दूसरे एक गांव में सेटल हो गए थे तो ये रहे मेरे कज़िन भैया इतने सालों बाद मिल रही अच्छा लगा और सामने से वो मेरा भाई है और यहाँ पे जीजा जी है और ये है बहनोई मतलब बहन का हस्बैंड और ये भी जीजा जी तो चलिए और भी जीजा बहनोई लोग से आप लोग को मिलवाऊंगी तो लोगोफोर जों फैगोनफोरा बेयावनो माने फार्स्टआव रुंसारि जानायफोरखौ माने जोंनि आबौ आबै ओमफ्राय आयंमोन जाय जाय गैला दा बिथांमोनखौ बिबार बावदों ओमफ्राय बे फोरबोआ थारमाने जोंनि सिगांनो जागोरदोंमोन आरोना ओमफ्राय जों फैनो लेट जाबाय नालाय स' मिटिं बायदि जादों एसे ओमफ्राय मिटिंआ स्टार्ट जाबाय ओमफ्राय दा आं इसे बावग्रोनोसै बिबारखौ। तो दोस्तों अभी पहले ही आते ही हम लोग ने जितने भी हमारे दादाजी परदादाजी और जो लोग जिन लोग अभी दुनिया में नहीं है उन लोगों को थोड़ा फूल और हम लोग ने उन लोग को थोड़ा प्रे किया तो अभी हम लोग जाएंगे अंदर थोड़ा मीटिंग जैसा हो रहा है तो चलते हैं। बेसबो दंलाय जोंहा एकदम बेस दं आगे जों माने अब्लासो सिनायगोन मानसिफोरा बिनानाव आंनि बिब'आ एकदम सरन बर' आरो आइरांगि बर' बिसोरनि फोलेरनि गिबि फिसा लेपें बर' आरो सुन्दरि बर' बिथांमोना गैला दा बिसोरनि फोलेरनि फिसाफोरनि आरो फिसाजो
बिसोरनि बिजामादै बेखौ आं बेयाव लिरखादों। So लोगोफोर दा सिनायथि फोरबोआ स्टार्ट जाबाय नै बे जाबाय गुमै ओमफ्राय बिथिं दङ आब' आंनि फिसाजोफोर थ' लोगोफोर आं तारमाने पुरा नाम खोन्थाबाय थाला सासे सासे देखायबाय थानोसै माने बहुत गोलाव जागोन नङाबा भिडिअआ बिथाङाबो आंनि आब' आयंनि फिसाजो थ' आयं ओमफ्राय बे गुमै ओमफ्राय बिथांनि फिसाजो सानैबो ओमफ्राय बेबो सासे आब' थ' दा जिमान फैबाय थागोन आब' गुमै ओमफ्राय आब' गुमैयानो जाबाय थासिगोन आं नामफोरखौ खोन्थाबाय थाला नङाबा बहुत गोलाव जासिगोन स' आब'मोन आंखौ निमाहा होदो आरोना नामखौ नामजों सिनायथि होनो हानाय नंला आं दिनै अब्लाबो आं आसा लाखियो मालाबा आरोबाव लोगो मोनबावगोन होनबा सासे सासे आं गासैखौबो सिनाखि खालामनो हागोन थ' बिथाङाबो आंनि आब' ओमफ्राय गुमै ओमफ्राय फिसाला बिथांनि ओमफ्राय माने दा मान बावहरजोबदों आरो बयखौबो उन्दैफोरा ओमफ्राय बेबो आंनि आयंनिनो फिसाजो ओमफ्राय जोंना एज डिफारेन्सआ बारा नङा एसेल' गिदिर बे आंनिख्रुइ स' अब्लाबो गुमै लिंनांसिगोन आरोना ओमफ्राय बिथिं माइनाव बिथाङाबो आंनि काजिन सिस्टार आंनिख्रुइ उन्दै थ' उन्दैफोर तो दोस्तों अभी जितने भी आ रहे हैं सब मेरे दीदी जीजाजी अब ये है बहन छोटी बहन इससे पहले जो आई थी वो भी बहन है सारे कजिन्स हैं मेरे तो अभी मतलब जितने भी कजिन सिस्टर्स और ब्रदर इन लॉज लोग हैं सबका इंट्रोडक्शन हो रहा है ये भी मेरी दीदी है जीजाजी उसका बेटा तो अभी किसी का नाम मैं नहीं ले रही हूँ बस आप लोग देखिए ये लोग सारे मेरे कजिन्स हैं कजिन सिस्टर ये भी दीदी है और इन लोग से भी तो आज मैं पहली बार इन लोग को मैं देख रही हूँ पता है दीदी लोग हैं बोल के लेकिन मिलना हुआ नहीं था तो आज देख के बहुत ही अच्छा लग रहा है सबको तो ये भी मेरी कज़िन सिस्टर है और उनके बच्चे और जीजाजी नहीं आ पाए थोड़े बिजी थे लेकिन दीदी से भी मिलके बहुत अच्छा लगा तो लोगोफोर सासे सासे माने गुमै फैनो हायासै ओमफ्राय बिथाङाबो आंनि बिनानाव उन्दैफोर दिनैसो आं नुदों माने जा मोजां मोनदों नुनानै माने सिनायनो हादों थ' बिदि माने फोरबो जाबाय थानांगौ आरोना जोंनि 37 जन बिसालथिनि गेजेरावनो गिदिरसिन बिसालथिया बिथाङानो बिथांनिसिम साबायखर थाबाय बिथाङानो देरसिन बिसालथि तो दोस्तों ये है हमारे पूरे खानदान के सबसे बड़े जीजाजी पूरा जीजाजी बहनोई सब मिलके 37 है टोटल आज पता चला ओमफ्राय आरोबाव आब' आंनि फिसाजो ओमफ्राय बिथिं गुमै ओमफ्राय बिथांमोननि फिसाजो फिसालाफोर ओमफ्राय गुमैया पुरा लिड लादों आरोना दिनैनि प्रग्रामखौ माने खुंनायनि माने आन्दोआव बिथाङानो दङ आरो सानैसो दङ आं खोन्थागोन नोंथांमोननो नै बिथां गुमैयाबो दङ ओमफ्राय आब' बेबो आयंनिनो फिसाजो तो दोस्तों मेरी कज़िन सिस्टर और जीजाजी और ये भी एक जीजाजी तो बिथाङाबो आंनि गुमै आरो आब' तो बे गुमैया ओमफ्राय बे गुमैयाबो बिराद आखाइ दं आरोना माने बहुत खस्थ' मावदों गुमैमोना दिनैनि बे प्रग्रामखौ फाथिनो थाखाय स' गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होयो आरोना आं गुमैमोननो आरो जाहाथे बिदिनो माने गेट टुगेदर खालामबाय थायो बेखौनो खावलायो आरो आं तो ये भी दीदी है और जीजाजी है इन लोगों से भी आज मैं पहली बार मिली हूँ हालांकि दीदी लोग गुवाहाटी में ही रहते हैं लेकिन पता नहीं था तो नेक्स्ट टाइम गुवाहाटी जाने से फिर मिलने की कोशिश करूँगी ये भी मेरी बहन है और बहनोई मतलब आंनि बिनानाव आरो उन्दैफोर ओमफ्राय आरो दा लासै लासै फैबाय थागोन ओमफ्राय बिथाङाबो उन्दैफोर दहाय नोंथांमोननो देखायदोंमोन आं ओमफ्राय बिनानाव ओमफ्राय बिथांनि फिसाजो तो जोबोद गोजोननाय मोनदों आरोना दिनै आरोबाव लोगो मोननानै गोबावनि उनाव ओमफ्राय दा आदैमोन आयंमोन बिथांमोननिबो सिनायथि दङ ओमफ्राय बिथाङाबो आंनि आब' आं दिनैसो नुदों आब'खौबो लोगोफोर बिथाङाबो आंनि गुमै ओमफ्राय आरो आब'आ नै बेनो तो दोस्तों मेरी कज़िन दीदी और जीजाजी लोगोफोर आंनि कज़िन सिस्टर आंनि बिब' आरो गुमै ओमफ्राय बिथांमोनखौबो आं दिनैसो नुदों तो मेरी कज़िन सिस्टर दीदी है और ये भी मेरी कज़िन सिस्टर ही है वो अकेली ही आई है उसके हस्बैंड नहीं आ पाए और उसके बेटे के साथ आई है और ये दोनों भी मेरी कज़िन सिस्टर और बहनोई है और हमारे ख़ानदान में अभी तक का सबसे छोटा दामाद और अभी हम लोग का बारी हम लोग का भी इंट्रोडक्शन हो गया है मेरी बेटी को भी इंट्रो कर दिया है सबके साथ और नेक्स्ट अभी मेरी अपनी ओन सिस्टर मतलब मेरी अपनी बहन और मेरा बहनोई अभी आंनि असे बिनानाव आरो उन्दैफोर ओमफ्राय बिनि फिसाला और ये भी मेरी कज़िन सिस्टर और उसकी हस्बैंड और उनके 2 बच्चे ये भी मेरी कज़िन सिस्टर है और उसके हस्बैंड के साथ उसकी बेटी दा बेयाव जोङो गिबि सुबुं आजै आजौ बिथां सरन बर' आरो
आइरांगि बर'नि गंखधर बिथांमोननि फिसानि फिसाला अर्थात फिसौलाफोर बिथांमोनखौ आं सिनायथि होनो नागिरदों। दा गिबियावनो बिथांनि फिसाज्ला गिबि फिसाज्ला लेपें बर' आरो सुंदरी बर' बिथांनिनो फिसाजो फिसाला बिथांमोनखौ आं सिनायथि होनो नागिरदों अर्थात जोंनि बिहाव बिखुनजो बिथांमोनखौ सिनायथि होनो थाखाय आं लाग्रोबाय। दा गिबियावनो जोंहा दङमोन दाग्रि ब्रह्म बिथाङा रुंसारि जाबाय आरो बिथांनिनो आंगो फिसाय रुंसारि रमाकान्त ब्रह्म बिथांमोना दा नैबे संसाराव गैला आनज्रायलांबाय। दा बिथांनि उनाव नैथि फिसाज्ला फैबाय बिथाङा जादों गपाल चन्द्र बसुमतारीमोन बिथाङाबो रुंसारि जालांबाय। दा बिथांनिनो आंगो बिसि मुस्लिमा जयमती बसुमतारी आं बिथांखौ गिबियावनो सिनायथि होग्रोनो थाखाय आं खावलायनाय जाबाय आरो बिथांखौ गावनि सिनायथिखौ होनायजों लोगोसे जोंनि बिसालथाय थुबुरमानिफ्राय गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय। दोस्तों ये है मेरी बड़ी मम्मी। बड़े पापा तो नहीं रहे तो बड़ी मम्मी को अभी फेलिसिटेशन और सम्मान दिया जा रहा है और अभी इन लोग का एक एक करके बारी बारी से घर के बड़ों का इंट्रोडक्शन सेशन है। बे फोरबो माखौ खुंनाय जादों बे नखरनि लक्ष्मी बसुमतारी आरो निमि बसुमतारी बिथांमोनखौबो फैनानै गावसोरनि सिनायथिखौ होनो थाखाय। तो दोस्तों ये है मेरे पापा के कज़न ब्रदर और आज का जो ये प्रोग्राम है गेट टुगेदर प्रोग्राम चाचा चाची के घर पे ही मतलब ऑर्गेनाइज़ किया गया है। तो आके बहुत ही अच्छा लगा, बहुत सालों बाद आज इन लोग के घर पे आना हुआ तो मिल के भी अच्छा लगा चाचा चाची से। और ये है मेरी बुआ आंगनी आनै ओमफ्राय आमाया फैनो हायासै ओमफ्राय बिथांखौबो मान होबाय ओमफ्राय बिथिं आरो आंनि दादै आरो मादै आंनि बाबानि काजिन ब्रादार आरो बिथांनि बिसि ओमफ्राय जोंथ' दादै आदै होनो ओमफ्राय बिथाङाबो आंनि आदै ओमफ्राय माने मादै आदैयाथ' गैला दादैया ओमफ्राय बिथिं यहाँ पे भी पापा के कज़न ब्रदर और उनकी वाइफ चाचा चाची तो एक एक करके बारी बारी से सब लोग आ रहे हैं और सब लोग अभी मान दे रहे हैं। ये भी मेरी बुआ है और फूफा जी तो नहीं रहे। तो ये है चाचा चाची पापा के कज़न सारे। आज मतलब सिर्फ हम लोग के ही कज़न सिस्टर्स मीट नहीं है, पापा का भी कज़न ब्रदर सिस्टर इन लोग का भी मीट है। और ये है मेरे अपने पापा और मेरी मासी मासी मतलब मेरी अपनी मम्मी का तो डेथ हो चुका है तो मेरी मम्मी की अपनी बहन है। तो बचपन में फिर नाना नानी ने मासी के साथ ही पापा का शादी करा दिया क्योंकि मैं छोटी थी। तो दोस्तों ये है मेरी चाची पापा के अपनी भाई की वाइफ तो लोगोफोर आंनि आदैनि बिसि आंनि मादै ओमफ्राय आंखौ उन्दैनिफ्राय बिथाङानो फेदेरदों। बिथांल' नङा आंनि आनै आबैमोना ज' आंखौ फेदेरदों। बिमायाथ' जोनोमसो होदों। बिथाङाबो आंनि मादै माने आदैनि बिसि ओमफ्राय दादैयाथ' गैला। जों एक्चुअलि दादै आदै होनोमोन ओमफ्राय तारमाने जोंनि बाबा मोनथिंजायनो आरो दादै आदैसो होनो आरो खिन्थु दा दादै आदै होनबा बुहुतानो कनफिउज जागोन। ओमफ्राय बिथाङा जाबाय आंनि असे आनै आरो आमाइ। आंखौ आराय मासनिफ्राय आंखौ माने आं जेब्ला उन्दैनि आराय मासनि गथ'मोन बे टाइमनिफ्राय आंखौ आनैया फेदेरदों। आनैया होनब्ला हाबा जायाखैमोन तो आइया जोनोमल'सो होदों आंखौ खिन्थु आइयाबो साख्रि मावोमोन नालाय स' बेनि थाखाय आंखौ माने गामियाव दोननानै थांनांगौ जादोंमोन। तो आनै आबै मादै बिथांमोनासो आंखौ फेदेरदों। ओमफ्राय बिथाङाबो आंनि असे बिबथैनि आदै आरोना मादै। ओमफ्राय आदैया दाखालिसो बारा बावाखै रुंसारि जालांबाय। आंनि बाबानि असे फंबाय सबसे दुइसिन आरोना दुइसिन फंबायनि बिसि आंनि मादै। ओमफ्राय बिथाङाबो आंनि आनै बाबानि दुइसिन बिनानाव बाबानि असे बिनानाव सानै ओमफ्राय बेनो दुइसिन। लोगोफोर दिनैसो लोगो मोनलायदों आंनि बिनानावफोर बिथिं मा जागोन बिहामजो बिहामजोआनो जागोन फंबायनि हिन्जाव जागोन आरोना। नायदो बयबो आंबो फार्स्ट टाइम नुदों आरोना दिनै बिदि प्रग्रामखौ जाबाय थानांगोन ना बोसोरै जाबाय थाबा लोगो मोनलायबाय थागोन होनबासो सिनायगोन। बिथिंबो आब'
Abo pura nulalaya. Nay. Bisa madai. Fongbai jagoan. Ada bai ting Angni जोंनि सबसे सिनियर गुमैया आइनो बोरो. सबसे बिसालथि गिदिर आरो बियो. ओमफ्राय आदै दङ, नै दादै. सब दिनै बेसेबा बोसोरनि उनाव नुदों आदैखौ उन्दैयाव नुनाय. बिथिं फंबाय. बिथिं फंबाया आब' लिंदों आंखौ. बेयावसो नायबाय थागोन आरो होनबासो सिनायसिगोन. सानसेयावथ' गोसोआव थाया. दिनै नुबायना दिनै बावफिनगोन खिन्थु आं. नै दादै उन्दै दहाय मोनासै. मान बावनायाव गैयामोन. नुवासै. ओमफ्राय बैथिं आदा जायो. बिथिं गुमै. दहाय नुखाबाय नोंथांमोना. देखायबाय खेबसे आङो. जोंना पुरा लिड लागासिनो गुमैया. ओमफ्राय गुमैखौ माने गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावहरबाय आरोना. बिनानावखौबो आं दिनै बिथांनि थाखाय लोगो मोनबाय. माने बिदि बिसालथि सनमिलन जानांगौ. मानोना सालथिफोरासो लाबोयो जोंखौ जमा खालामनो ना. नङाबाथ' माबा हाबा हुखाबा मिस्टारफोरा जुदि फ्रि नङाबा थांनो मोना. दा बिसालथिनि पार्टिबाथ' बिसालथि फैथारनांगोन नङा होनबा? मिस्टाराबो फैखानांगोन. स' फैनो मोनबाय. थ' बोसोरै बोसोरै बेखौ खुंथों जाहाथे खुंबाय थायो. नोंथांमोना बेखौ खावलायबाय आरो. नाजानोसै सानदो जोङो गिबियावनो सानाखैमोन जों गिबि खेबखौ खालामग्रोनि उनाव जुदि गुबुन गुबुन बिबनां आरो सालथैमोननिफ्राय जुदि कमेन्ट फैयोब्ला बेखौ नाजागोन होननानै जोङो आन्दोआव दोनखोमादों. दा गिबि नोंनिफ्राय कमेन्टखौ मोनग्रोबाय. बिनि थाखाय जोंथ' माने जों आरो बिब' बिनानावफोराथ' बिनि सापर्टिंआवनो दं आरो दा मिस्टारफ्रा मा होनो. खिन्थु नोंथांखौ बिराद साबायखर. बिराद खस्थ' खालामगासिनो गुमैमोना. हालखुसियाव जाय जाय दङ गुमैमोना गासिबो एकदम एक मासनिफ्रायनो होननांगोन. बुहुत माने प्रिपारेसन खालामगासिनो दिनैनि प्रग्रामखौ साक्सेसफुल खालामनो थाखाय. बेनो होनबा आरोबाव लोगो मोनगोन नेक्स्ट बोसोराव. बिब' बिनानावफोर मादैमोन रावखौबो लोगो मोनाखैनो. दिनैसो बिथिंबो मादै जायो. बिथिं बिब' जागोननो आं दिनैसो मिथिबाय बिब' होननानै. ओमफ्राय बिथिं फिसाजो. ओमफ्राय बिथिंबो दङ आब'. बिथिं बिनानाव. बिथिं मा जागोन आङो? बाजै जागोन. बाजै जागोन. आयं जोंना एकदम सबनिबो आंनि आयं एकदम आगोलाव आब'मोनखौ देखायदोंमोन खिन्थु आयंखौ देखायनो हायाखैमोन. बिनानाव आनै आब'. दोस्तों यहाँ पे सारे कजिन सिस्टर एक साथ बैठ के थोड़ा फ़ोटो सेल्फी ले रहे हैं क्योंकि पता नहीं और कब मुलाकात होगा. कितने सालों बाद तो आज मिल रहे हैं. किसी के साथ तो आज पहली बार मुलाकात हो रहा है. ये मेरी कजिन सिस्टर है, मेरी चाचा की बेटी. ये दोनों मेरी चाचा की बेटी है, अपनी चाचा की. और ये मेरी अपनी बड़ी बुआ की बड़ी बहू और बुआ का पोता मेरा भतीजा. फोटो सेशन फैजोबाखै दंबावो. बिब' बिनानावफोर गथ' गथाय लानानै गथ'फोरनि आलदा जों बिब' बिनानाव दाखालि बिनानाव बिब'फोर. तो अभी फ़ोटो सेशन सारे ब्रदर इन लॉज का तो हो गया. कजिन सिस्टर्स का नहीं हुआ था. तो अभी हम लोग का बारी. तो मेमोरी के लिए फ़ोटो सेशन. Bisaltay tubur mani. Bisaltay tubur mani. Te bibo man binanaw man ma hono bidi aro khongbai थानांगौ ना थानाङा आरो बिदि जाबाय थानांगौ ना थानाङा थानांगौ आरो जाबाय थानांगौ. औ आबा मा होनो डिस्टार्ब होबावनांगौ ना होनांला नोंसोरखौलाय? डिस्टार्बखौ होनांला. ओइ होबाय थागोन होबाय थागोन होबाय थागोन. जाबाय थाथो. तो लोगोफोर मान बावनायनि प्रग्रामा जोब्बाय. तो दा ओंखाम होबाय जानो. ओमफ्राय जोंबो जाबाय दिनै थाबनो थांनांगौ. माने मिस्टारा गुवाहाटि थांनांगौ. बेनिखायनो माबार जानानै थांसै. देखायबाय दे बाय बाय होखाबाय दे आं होखाबाय. बाय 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 टाटा.
खादो दे माइनो लोगोफोर थांनो ओंखारबाय बिदाय लाबाय गुबै मोना बहुत माने खस्थ' मावबाय जों आरो गेजेराव फैनानै दा खाननोसै आरो इदि जाहैबाय गाज्रि दामोन आरो दे आच्छा जोंबो आगोमोनखो बिदाय होबाय जोंनिफ्राय बिदाय थाबाय जोङो जोंनियाव फैनानै माबायसा मोनखो जों मिथिला थेवब्लाबो जियानो जादोला हानायखिनिखौ जों नाजादों बिराद मोजां मोनबाय आरो बोसोरै जाहाथे बिदिनो खुंबाय थायो बेखौनो खावलायबाय होनबासो लोगो मोनगोन होमबा दे उनाव लोगो मोननायनि मिजिंजों जों माने बिदाय होबाय आगैमोनखौ गाज्रि दा मोनसे जेबो गाज्रि मोना जोंखौसो गाज्रि मोनो मोना गाज्रि मोना दा बिथिंबो बयबो बिथिं उन्दैफोर ओमफ्राय उन्दैफोरानो जागोन सानैबो आरो सासे आंना बिथिं दङ उन्दैफोर थ' बिदाय लानोसै दे गाज्रि मोनलायनांलायला नोंसोरसो गाज्रि मोननो नांला जों आरो जाबाय लोंबाय खारबाय आरो बिथांमोनासो पुरा दिनैनि पुरा प्रग्रामखौ माने मा होनो फालिजोबदों आरो ना खामानिफोरखौ बेसेबा मासनि सिगांनिफ्रायनो प्रिपेरेसन आरो फैगौ बोसोरावबो जाहाथे बिदिनो खस्थ' मावो होननानै आसा खालामबाय आरो जोंखौ खनसे आरोबाव गेट टुगेदार खालामनो थाखाय खावलायबाय आरो ना थ' लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा साबायखर ओमफ्राय लोगो मोनफिनसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय